जोंनिफ्रायथ' बिदि लिगाव सोलांदों बेबायदि नङामोन आरो। आच्छा बाथ्राया माने गावसोरनिफ्राय लिग आउटसो जादों आरो ना। मोजाङै खोनासंलांबाय थादो। माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया। आरे फंबाय गासिबो मिथियो जाम्बा जाम्बि गासिबो सुबुं माहारियानो मिथियो भुलावसो गोरोन्थि जायो आरो गोरोन्थियावसो भुल जायो। भुलखौ मावखांनायनि उनावसो गोरोन्थिखौ सिनायो आफाथालामानि। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ना मा होनो लोगोफोर आरो गाबफ्लासिगोन आरो आंना भुल जाबाय फंबाय निमाहा होदो गोरोन्थियावनो होनसिगोन आरो। गजब बेइज्जती है। मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जायो होननानै गासिबो मिथिखायो गासिबो सुबुं माहारियानो मिथियो। स' गाइस नोंथांमोनखौ दा गरनैसो मोनदों होननानै साननो हागौ मानसिफ्रा आरो बाथ्राया सैथो ना असैथो नोंथांमोना एसे भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो लास्टसिम अब्लानो नोंथांमोना बुजिगोन माने बाथ्राया थार ना असैथो। हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ। नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय गुदुं गुदुं गरम गरम खबर लानानै नैबे प्रकाश बसुमतारी इउटुब चेनेला। स' गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। आरो थारैनो जुदि नाफाथि हाज'वारि बिनानावा भुल जादों क्षमा खालामगोन बयबो आंनि तरफनिफ्राय खर' गंग्लायै निमाहा बिना हरनाय थाबाय बिथांनिसिम। मानसि माहारियाव आरो भुला जाखायो बयनाबो सानसे नङा सानसे बिथांखौबो नोंथांमोना निमाहा होनांगोन। मानसिनि भुलखौ निमाहा होनाया देरसिन गुन होननानै आङो सिगांनिफ्रायनो बुंबोखादों नोंथांमोनखौ। आरो बायसान्सआव जुदि बिनानावना भुल जामारदोंमोनबा नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आङो खर' गंग्लायै आर'ज गाबबाय थाबाय। स' गाइस नायलांबाय थादो अब्ला बिथांनि फोरमायनायफोरखौ जाहाथे स्किप खालामा नोंथांमोना बिसोर मोननै दोलोनि गेजेराव मा मा कमप्रमाइस जादों नोंथांमोना टटेलि नायलांजोब। दाखालि फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टि बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन आरो माने दाख्लै जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन बिसोर लानानै ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसाव बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिग आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिग आउट सोलांदों बेबायदि नङामोन आरो। माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थानो होननानै। बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय हरनि 2टा बाजियाव बिदि खाथि फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन। बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो। बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जोंनिबो क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों। बेवहाय नाफाथिया माबायदि खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअ'आ
माने भाइरेल जानानै थांबाय बेनि बागैनो ओमफ्राय दा बे भाइरेल जानानै थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कनफारेन्स खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जोंनाबो माने फुल जायाखै नङा जादों जोंबो एसांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे एनायनि जाबाय ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो ओमफ्राय दा बिसोरबो माने इसां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने दिन्थि हैदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय फुल बुजा बुजि जादोंमोन दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय